cupcakes nih sama nih. 90 cupcakes nih order on birthday. 90 ta. Matlah dong, akayam. Tarkini bidi. Hello लोगोफोर good morning बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलावहाय बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर YouTubeआवहाय भिडिअ लाबोया नोंथांमोना सानदों जानो हागौमोन मा जाखोथाय होननानैहाय आंखौहाय आरोना जेबो जायाखै लोगोफोर ओमफ्राय नाजाबाय थानोसै लोगोफोर सप्तासेयावहाय खननै बा खनसे भिडिअ होनोहाय YouTubeआवहाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय नै मा खालामदों नै ओरैहाय हिन्जावा नै आंनिया cupcakes nih sama nih. 90 cupcakes nih order on birthday. 90 ta. Matlah dong, akayam. Tarkini bidi. Tarki bidoi. Tarki daunनि बिदै लोगोफोर नैबे मैहाय सासे आब'आ होफैदोंमोन माराम जायो औ बेखौ जों दा आमलेट खालामना जागोन दाउजों जायो एसे बै दाउनिखौ देसे दाउनिखौ फ्राय दाउनि औ नैबे ब्रयलारनि नैबे आरो लकेलबो फिसासो जाबावसो लकेल ओरैहाय नै जोंना केक सावबावना दङ बार्थडेनि जाखानोसै बेखौ सावनानै हा ओइ जाखानांगौ ब्रेकफास्टफोरा बरिया ब्रेकफास्ट जायाखै लोगोफोर दाबो जों नै आं ओरैहाय आलुसो हादोंमोन नै आलु दरनै लाबाय ओमफ्राय आं ब्रयलार लायदों आं दहाय नै बेखौहाय आंसो संगोन लोगोफोर आं हिन्जावखौ सङो आरोना हिन्जावा केक बानायनांगौ नालाय आंसो संगोन गोथाव संना जाहोनांगौ बेनो दिनैहाय मालाबा संना जाखायो आं नंगौ नामा दे हो संना जायो दा जा गोराखाना बिखङा बेयो मोजां जायासै गुवारद्राय ना नैबे आंनि नैबे नोंनि दे खमग्रोदो दे जानोसै आरो ओमफ्राय टार्कि बिदैनि अमलेटआ मोनबाय लोगोफोरनि ओमफ्राय आंखौ नागिरनो बायदों बहेहे एसे सावना होबावो दा नै ओमफ्राय गावनि बेसेबां साइज बिदि जायो हिन्जावा आंनि बहेहेसो नै नोंना गोथाव बारा नै साइज सानैखालै आंनिया जानोसै आंनि थाव खम है आखाइजों जानांगौ जानाय ग्रोयो आंखौ जानो दोननायखौ एसे माथो संख्रि नाङाखै होनदों संख्रिखौ ओरै सारनानैसो दां सानाङो माइक्र'आव सानांगौ जाया लाबो संख्रि लाबो गावनि मानसि दायनिखौ जानानै हिन्जावनिखौ खावबाय आं है बांद्राय मोनदेरदों दां खर' गिदिर नङा थाब सिदावनो थाब मोना बोरैबा थेंगल'ल' जाबाय थायो बेखौ संख्रिया जानानै लाग्रोनोसै लोगोफोर दा जानानै आंना खामानि आइयै मोदोमखौ मोनसेयाखौ आइयै नैबेथ' नांबायमोन आलु दसे हाबावनांगौ दं आंनिफ्राय संनांगौ जानांगौ दं मोनालाय खासिगोन नामा सानजौफुनि खासि डाइरेक्ट फुंनि साननि टार्कि बिदैखौ जाखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै आखाइयाव मा लाबावदों ओरैनो हिन्जावा आंना खालि बेखौ 10 थाखानि ग्रिन मटर साननानै लादोंमोन आरोना ओमफ्राय 10 थाखा नङा इयो 25 थाखा नायनोसैहाय माबायदि 25 खा मोननैजों 50 बेखायनो हो दामा दाख्लै 50नि पेकेटाव मोनसे बायनाया चक्लेटआ गरबाल' रेटखौ देखायना हो थगायनो साननाय ना नै 25 जेबो थोराखै आरो औ 25 नै जायखि आं मोनबाय दा थिग मोनबाय माथो आलदासोखा दे सानैजोंनि नै आइयै दामि रायो दामि गोथावा अयथासार गोथाव अनियननिसो नामा गोथावखानो कर्निटस बायना जा नोंथांमोनाबो जोबोर गोथाव मोनलाबायनाय नङा बेखौहाय ना दामिखौ लाबोआना सोरबा बेखौथ' मोना बेखौल' मोना आं ओंख्रि संगासिनो दं ओंखामाबो मोनखाबाय नै दा बेवहाय ब्रयलारजों आलुजों संगासिनो दं ओमफ्राय ओरै नै केक बिमाया केक बानायगासिनो दङ नैबे केकआ लोगोफोर आदा थान्दै सिंगारनि
आरो होननि मुसाहारि मोने औ मुसाहारि रोजा रोजा सुबुं दङ बुहुमाव सानख'हायै बेबो मोने आरो होननि ने दाहाय नांगौ बे केकखौ नै मैया मोनावहाय खोथाहरदोंमोन आरो थान्दैया गाबोनहाय मोनाव ना नांगोन होननानै दा जों बेखौ लानानै थांगोन थुक्राझारसिम ने केक बिमाव ओमफ्राय दा ओरै नै काप केक सावबावगासिनो दङ दाबो 60 थाराव जाबाय माबाखै औ थोआखै औ 60ल' जादों दाबो माबा सावबावनांगोन 30 था ने औ 30 था सावबावनांगोन 90 नालाय टटेल ओमफ्राय नैबेबो बार्थडेनि काप केकआबो बार्थडेनि आरो काप केक्स सोर काप केक जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामहर रायजोफोर आरो सोरनो बार्थडे केक वेडिं केक एनिभार्सारि केक नांगौ कन्टेक्ट खालामहर आं डिसक्रिपसनाव होना होगोन केक बिमानि नाम्बारखौहाय माला मोनबावनांगौ जाखो आंनि ओंख्रिया ओंखाम खुरनो हालाय आं जासिगोन ओंखाम ओंख्रि मोनजोबनानै लोगोफोरजों दा जानो नै रेडिसै आमाय थुबिखा बिराद गोथाव मोनो केक बिमाया सोरनावबाफोर आलासि जाहैयोब्ला मोनजाबाथाय गोजोनखाया दाउ बिखा दाउमा थुग्रोखा फिसाबो मोनजानांगौ आरोना होमब्लासो गोजोन मोनो जानो आलासि जानाय मोनखायो होनबासो जानोसै आरोना लोगोफोरनि जानायखौबो नायगोन नामा रायजोफोर जानायखौबो नायगोन ना खब'सेसो मा बेल' फराबो नोंहा नों बिगुर जायो दा आं आलु गोथाव मोनो आलुखौ आङो आलुखौ नों बिगुर जायोना बिराद गोथाव मोनो आलु बिगुर जायोना नोङो दे जाद' टेस्टआ माबायदि बेलेगखौ जायो गोथावबो नङा गोथाव आलुबो गोसा बानलु बारा जादों मिथिया गोसा मोननायसो माथो जायो दे जादो दे आंबो जानोसै लोगोफोर जानायखौ बारा देखायजाया लुबैयोना नोंसोरो उदै सागालों जासो होनदों जाग्रोदिनि आं ओरै क्रिम बानायगासिनो दं लोगोफोरनि ओमफ्राय ओरै हिन्जावा बेमार जादों गगा मोनदों दिनैथ' बेना मेथाइ खनांगौ टुक्राझार बिबिसिआव महिला सभा जासै नालाय दिनैहाय 24 ने 24, 25, 26 सानथाम ओमफ्राय गाराङानो बिदिसो जाना दं आरोना सेबसो जाना दं बोरै खनगोन ओंखायनो नै माबायदि लोंगासिनो आङो हाइजें ओमफ्राय गलमरिस हाइजें थुलसि हानि होनानै फुदुंना लोंनो गोसा आराम जागोन ना बेजों जानो हागौ प्रेक्टिस खालामनायसैखौ लोंनानै थाब हामलांसै जाबाय बियो जायाखै एसे बुबावनांगौ दावराव जायो दा रायलायनायाव बेखायनो ओमफ्राय लोगोफोरनि ओरै होनायनो हागोन नोंथांमोना नै मा फ्लेभार दं जोंनिया खोन्थाना होदो एसे केक बिमाया स्ट्रबेरी रसमालाई पाइनएप्पल बाटारस्कच अरेन्ज मैंग' ओमफ्राय दं आरो आं ब्लुबेरिफोरखौ लाबोआखै जोब्बाय ब्लुबेरिखौ लाबोआखै आं अर्डार होआ रावबो सोर माबे फ्लेभारखौ जानो गोथाव मोनो खोन्थाहरदो आं बेखौ मोजां मोनो बेखौ मोजां मोनो बेखौ मोजां मोनो आं सब मोजां मोनो